आं दा दोंसे खन्थाइ आवरायनो नागिरदों। खन्थाइनि लिरगिरिनि मुङानो जाबाय निजोम बर'। बिथाङा उदालगुरि जिल्लानि। बिथाङा सासे जाखांफुनाय लाइमोन लिरगिरि। बिथांनि बे खन्थाइया सानसेयारि बड'सा खौरांलाइनि 27 सेप्तेम्बरनि बिसानाव सेबखांजादों। खन्थाइनि मुङानो जाबाय लैथोसे गुवार बिखायाव। गोरबोसे अननाय होनानै आंगो खालामनो हास्थायनाय मिजिंखौ नों दा सिफाय। फोरमायगोन आं नोंनि सिगाङाव सैथो जिउनि गोथां जारिमिन थायोब्ला नों आंजों अराय साखाथियाव। बोहैबाय था नों दैमु जाना गोरबो जाहाराव जोबथा बुब्लिसिम लैथोसे गुवार बिखायाव। बारफै नों समायना बारसे बिबारनि महराव साजायफै जिउखौ निखावरि आंनि गोसो मन्दिराव। लोरबां दा जा नों समायना जिउखौ लानानै सुजुनाय सिमांनि सानबोलावरिजों जुजिनायखौ नों दा नागार। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।